गोदान जोबोद समायना हिनजाव गोदाननि मामा बेनि उनाव हाबाफारिया दङ जुलि गान्थि खानाय जुलि गान्थिखौ आङो दहायनो खाखाना लाबाय दा जिहेतु हिनजाव गोदाननि बिनानाव बिगुमै जानाय बिथाङा माने खाज्रायनानै होफैनांगौ आङो दहायनो खाखाना दोनबाय सोर बिगुमै जागोन फाय खाथियाव खाना होफाय हिनजाव गोदाननि बिमा माने आंथ' थारैनो हाया नालाय एसे जानोखि हिनजाव गोदाननि बिमायाबो एसे आथिङा एसे प्रब्लेम नालाय नोंथांमोना सोरबाफोर साननो हागौ जे मानो खुलुमाखै होननानै नोंथांमोना दा जेबो दासान बे मानसिनि माने एसे खुलुमनायाव एसे प्रब्लेम जायो नालाय आथिङा एसे प्रब्लेम लोगोफोर नोंथांमोनखौ सिगाङाव फोरमायना होबाय दा दुखुनांथाव आरोना बिफायाबो लावथि लायाबो जाया दा नोंथाङा नुनो मोनगोन 손은 하나죠. 말하자는 그냥 높다.
Oke, istri apa sampai? Manda? Wah, terus sampai gue ngosel. Mazan ngasih pada abu kuda gumui kita mazan ngasih pada
Ada jadinya. लोगोफोर नै बिथाङानो जाबाय हिन्जाव गोदाननि बिफा आरोना एसे प्रब्लेम माने लावथि लायाबा थाबायनो हाया आरोना लावथिया बे जे हमनानै लांनांगौ जादों आरोना माने बहुत खस्थ' आरोना लोगोफोर नोंथांमोना नुबाय ओरैबायदि खस्थ' बिमायाबो बिफायाबो मा खालामनोसै आरोना गिनांथाव आंनो पत्ता मोनाखै सेमफायनो आं ओरैनो नुखादों आरो बिमाया फैबाय दा इथ'जों आंनि निजेन रायजो खाथां बिमाया माया थाबाय पत्ताखौ मोनाखै खाथानि बिमाया इनो रायजो ना जोंहानि एक तेइसान टाइमाव फैबाय नोंखौ बुंनाय सिगां टाइमाव फैयो होननानै हामदो दे हामदो लावथि ओरैबायदि खस्थ' आरोना बेयावनो सिथारदो न दा आं बिमानि थाखाय फंनैसो बुंनि सल'बाथाखौबो गोदो गोदाय मोनसे समाव दाबसे गामियाव थारमाने मा होनो दाउफोर जराबायदि हौवासा सासे हिनजावसा सासे सानै बिदा बिनानाव दाउफोर जराबायदि ओरैबायदि अनलायोमोन बिदा बिनानाव सानैबो थिग बेबायदिनो अनलायनानै देरखोन उन्दैनिफ्राय लोगो जानानै देरबायबो लावबायबो सानसे समाव सेंग्रा सिख्ला जाबाय आरो सेंग्रा सिख्ला जायोब्लाथ' मिथिखागौ हिनजावनि फिसा गग्रानि हिनजावसा मालायनि न'खराव हरखानांगौ जायो थिग बेफोरबायदिनो सानसेखालि बे बिनानावखौ गुबुन जायगायाव हाबा हरनो गोनां जाबाय आरो बे हाबा हरबाय दानि बायदि गारि मटर गैया मबाइल बायदि माने सुबिदा गैयामोन आरोखि जियानो जाथों बिथाङा बै हाबा हरबाय न'खरनि बिदा बा बिमा बिफानि मोखांखौनो नुखायासै माबा मोनसे जानो लुबैदोंब्लाबो मोनजायासै थिग बिथिंबो बिमा बिफाया बा बिदाया बिनानावखौ नायनो थांनो माने सुबिदा होनो मोना थिग बिदिनो थायै थायै थानानै जेब्ला 9-10 जाबाय बिमा बिफानि आखाइनि मुवा बेसाद बानायनो जानो लुबैबाय आरोखि फिथा सौराय बायदिसिना संनाय खावनायफोरखौ अब्ला मा जाबाय दिनै बे जाबाय आदानि दरागुरियानि आरोना नोंथांखौ आं न'आव थांखागोन नायनो आइ आफानि माबा मोनसे आं संना खुरनानै जाना फैगोन होननानै बियो जोबोर बोलो गोरायै माने दैमा जिंनि खासियाफ्रा गेजेर गेजेर फैबाय आरो बिनानाव ओजोंहाय आरो बिदायाबो बिमा बिफाखौ बुंबाय आयै
Ini yang lagi ni mahal naik tangkar nanti kita akan lakukan. Dawa. Dawa nih. Dawa nih. Udah warna ini tahu dorase. Mama. Daw nama. Woi, daw nama. Nah, daw. Oh, nih. Mama kerja boleh ke lalu sih kan ada. Daw ni takai. Mama kerja boleh ke lalu sih kan. Mama. Dawa labay mama ya. Mama kerja boleh dah ni daw ni takai lugu untuk sih kan ini. 소나 자이 시간. 다울라다 거리면 종은 중어. Daw ni takai lugu dah. Woi, dawa rumah. Daula daw juna. 다울라다 요새 많아요. Mana? Test. Mama kerja mau ini. Dia kulum mai. Belum deh. Masalah nak kau fin. Apa sana? Iya Pak, warni gini, gila, bawai, jangan nangi, muaibu, jangi, gata, jilini, somau, ini sih, riba, dohai, apa, naik waktu, iya Pak. Nukul bro jangan asar itu belum dengar na Dialog ngomong deh, anak apel aku ikut. Mama mana? Mama belikan. Bro, mojangi khulum deh, manho deh, mojangi. Na bidai som nalai, na? Khulum duar na bitang manho deh.